Hey guys, Khulumbai नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आङो डेजार्ट साफारियावहाय थांगोन स' बेयावहाय मा खालामो नोंथांमोना नुनो मोनगोन स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थार ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो न' नै बेयाव थांसिगोन जों दा हाबिबिजो थांसै जों दायो गारि पार्क खालामनानै लाबाय मोनफैबाय दायो थांगासिनो आंखौ बेग बानानै नायनाय माबायसा नुदों ओमफ्राय मोनसे गां हमफाबाय थानांगौ आरोना नै mwna खामला दायो नै टिकेटआ बेयावहाय लानांगौ आरोना मटर साइकेल रेन्टेल बागिबो लानो हायो ओमफ्राय दायो वाशरुम थांनो नागिरदों अबेथिं होनदों आइया No. सिगाङाव सालायनायखायनो आं सालायनो गोसो गैला आरोना दायो लोगोखौनो नेगासिनो आङो बेयावहाय डेजार्ट साफारियावहाय नै स्वीट कर्न स्टीम खालामनानै फानगासिनो ओमफ्राय बेयावहाय दुबाइनि माखासे श'पिसफोर ओमफ्राय नैबेयावहाय नेकलेस कास्टमाइज खालामजायो आरोना आरबिक लिरनायनि जा भिर जाखायो ओरैबायदि फैनाय मानसिफोर लोगो मोनगोन माने बुंनोनो हाया आरोना बहुद माने बै रिल्सफोरानो मानसिफोरखौ लिंहरो हाबिबि काम टु दुबाइ होननानै बुंनाय बायदि जोंखौ बालाहामानि गेजेराव लांसिगोन आरोना ओमफ्राय बेयावहायसो ओंखारनो होगोन जोंखौ ओमफ्राय ओंखारनो होनानै बेयावहाय जोङो फट' माबा दानो हागोन आरो भिडिअ दायो दा मानसिफोर फैखायो नालाय जा बुरजाखा ओमफ्राय बेयावहाय साम मोजां दङ गारिफोराबो मोजांखा आरो नहीं वहाँ पे रखेंगे नहीं हम लोग रखेंगे चलो उधर रखते हैं फोटो ओरैबायदि गोजाङो दुबाइयाव दाबो खिन्थु बेयावहाय बेयो एसे सिटिनिफ्राय गोजान नालाय बेखायनो बेयावहाय जा गरममोन आरोना ओमफ्राय आङो जिहेतु फट'शुट भिडिअ खालामखागोन रिल्सनि होननानै सानखाना फैखानाय ओंखायनो सायावहाय ओरैनो गाननानै फैदोंमोन आरोना ओमफ्रायहाय दायो आङो बेखौहाय खुनानै दोननोसै ओमफ्राय
फट' लानोसै भिडिअ लानोसै आं ज' एक्साइटेड ओमफ्राय अनलि 10 to 15 मिनिट्सल' टाइम होदों आरो ना फट' भिडिअ लानो थाखाय ओंखायनो आङो बेफोरखौहाय दोननानै लानोसै एक्सट्रा ड्रेसबो लाबोदों आङो ड्रेस चेन्ज खालामनो थाखाय ओमफ्राय नै आं दायो रेडि जाबाय पुरा नोंथांमोना नुदों जानांगौ इन्स्टाग्रामावहाय बा फेसबुकावहाय आङो अलरेडि होखांखाबाय भिडिअ फट' नोंथांमोना नायाखैबा नायदो थाबनो फट' लाफेरनो मोननि बायदि जि फट' लाबायलै आयु उन्दुलायना लाबावोब्रा बिराद गाजा गाजा रिल्स होखादों आं मिथिबायना नायलाय उन्दुलायनानै फट' लानो लायो बिराद माने लास्ट टाइमाव आङो मोजाङै भिडिअस फट'स लानो मोनासै आरोना बेखायनो एबारै सानबाय आङो अनलि फर भिडिअ एन्ड फट' आं बेयावहाय थांगोन सानबाय जामारबाय आरो दायो आलदा मोनसे गारिया लांफैसिगोन आरो जोंखौ गारिया चेन्ज जासिगोन केम्पआव लांसिगोन जेरावहाय बारबिकिउ डिनार बिदि जागोन आरोना ओमफ्रायहाय केमेल राइडफोर जागोन ओमफ्राय दायो जोङो बे साना फुरा हाबनांगोन आरोना फैब्लासो नुगोन आंजों फैबाय थादों नोंथांमोनाबो नायनो सिगां फैखांखानायखाय एसेबां माने माबा मोनाखै आरो दा सिगां फैखांखानाय नालाय अब्लाबो मोजां मोनबाय फैनानै रह सकते हैं कैमल राइड नहीं सॉरी कैमल राइड Three photo shoot is going on. मैं ऐसे ही वीडियो ले रहा है. आएगा ना थोड़ा सा आगे से जोर ऐसे करो आएगा आएगा आगे चलेगा चलेगा साथ साथ चलेगा चलो राइड के लिए गलत है लेकिन ऐसा कुछ भी नहीं होता ओमफ्राय दायो आङो पुरा गिनानै खारबाय आरोना भिडिअ लाखांबानो गिनानै खारखायो आरो जा गोजौ गिदिर मिथिबायना भिडिअआवसो फिसा नुदों रियेलाव जा गोजौ गिदिरखौ दा आयु जा डेन्जारखा ओमफ्राय आङो बोलांगासिनो आरोना भिडिअ खालामनो होननानै ओमफ्राय जनानै भिडिअ लानो बाबाय आङो बेखायनो बोनानै भिडिअ लानोसै होननानै लायबाय आरोना आङो